हेलौ आं रकेट मुसाहारिनि कपिसो दे आं रकेट मुसाहारि नङा नोंथांमोना जानो हागौ आंखौ रकेट मुसाहारि जाबाय दां होनना खिन्थु आं रकेट मुसाहारि नङा आं रकेट मुसाहारि नङा लोगोफोर आङो बिशाल बसुमतारिसो ससमाया एखे दा रकेट दांदो आहा रकेटखौ आं लोगो हमगोन र' साननैसोनि गेजेरावनो ओमफ्राय नै आंनि ससमाया फारसे गैया बेखौ आरो रकेटासो दाहार हरथ'बाय आंनो रकेटासो बायना हरनाय आरोना रकेटा ओरैबायदि फानि बर'फोरनि गेजेराव बेबायदि फानि मानसि नुवाखैमोन आं स' रकेट मुसाहारि बिथांखौ जोंनि बे बिशाल बसुमतारि चेनेलाव बरायनाय जाबाय स' रकेट मुसाहारि बिथांखौ जोंनि चेनेलाव दसे मोसानानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय जोबोरै नांदों नोंथांमोना रकेटनि मोसानायखौ मोजां नांदोंबा लाइक साइक खालामना थांदो आरो शेयार खालाम स' लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ ओरैबायदि फानि भिडिअ लाना फैलायगोन आरो नोंथांमोना भिडिअखौल' शेयार खालामनो दाबाव ओरैबायदि गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोनो मोनिया स' सरि लोगोफोर थ' नोंथांमोना नुफिनसिगोन आंनि चेनेलाव कमेडि थ' लोगोफोर चेनेलखौ साबसक्राइब खालामना दोन आरो लाइक खालामना थांदो थ' बाय लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे बाय